सुगोन हिनजावनि फिसा जानानै सिखारदो माबा थोरसि लथाफोरा सुहैदो दासो उन्दुहांदोंमोन आरो आयौ नुदोंना दाबो सिखारनो रोङा हा बोजोंनि मानसिया बोजों मोनहैलाय लांखो आयौ दिल्लीनि मानसिया बम्बाइआव मोनहैलांबाय बम्बाइनि मानसिया दिल्लीयाव थांलायबाय बेहा दाबो बिसिनायावनो दंबाय दङ बिसिनायावनो बिदै दैदो नोङो बिसिनायावनो रना दसे उन्दुबावनि 5 मिनिट नोंनि बे र'आ रदलांबाय दङ दसे सिखार सिथ्लाया सोबाय थां थोरसिया सुहै थां हरसे मबाइल नायबाय थागोन मबाइलाव गेलेबाय थागोन हा मा ओंखारसै एसेबां मा ओंखारो मबाइल सिङावलाय हा सानफ्रामबो मबाइल नायबाबो थोआ सोरखौ नुदों हा सोरखौ नुदों बेफोरबायदि एसेबां सानजौलायना उन्दुना थानाय थां आलांगिनि फिसाजोमोनखौ नाय थां बिबारि सनाथि मोनबारिमोनखौ नाय थां मालाय बेसेबां मोजां होमबालाय लाना लाफै आरो सासे बिमाखौ उल्थासो होनदों हा थां जल्दि थोरसिया सुहै थां नङाबा मोनफ्लांसिगोनसो नों बेथि आयै दसे उन्दुबावनि र'ना उन्दुबावनो हा उन्दुबावनो हराव हरसे मबाइल नायबाय था सानाव उन्दुबाय था हा बिहाव बिखुनजोनि न'आव देनां बेखौनो खालामबाय थां आंनि मान सनमान हाजोबनानै दोन नोङो बिहाव बिखुनजोनि न'आव बेफोरबायदि आखल खिन्थिबाय थायोब्ला मंगलबाराव लांनानै बिस्थिबाराव थिनहर जाफिनगोन नों मिथिबाय एसेबां गुसु आरो माबोरै थोरसि सुनो आङो अब्लालाय जायालासेनो था आरो गुसु होननानै थाब सिखारगोन ना हा ना हासिबजों जारिनांगौ र' माब्बा सिखारनानै थोरसिया सुहैनोबा सुहैथांसो फुङावसो उन्दुनो इसेबां इन्टारेस्ट आरो बेयावनो बिमाया फोजाबाय थायो मानो फुं जायोहाय आयौ एसे गुसुआव बोरै थोरसि सुनांगौ दे आङो आयौ दैयानो दा जाख्लाबजोबखागोन आंखौ गुसुआनो थोरसि सुनो खोन्थानाया जिरायनानैसो दङ बेबो जि जोम फबलायनानै गोजां बोथोराव जि जोमा गरम बोथोराव जि जोमो आरो माखौबा आंखौ फुङावनो फोजानानै हिनजाव मानसिया फुङाव सिखाराबा हौवा मानसिया फुङाव सिखारनांगौ नामा फुङाव फोजानायनि दाय जादों बेयाव खामानिखौ रोंथों माथों देनां हौवानि न'आव थांबा मोजाङै मावनानै जाथों होननानै बिमाफोरा फोरोंनो नागिरो उल्था बिमाखौसो दाय जायो फुङाव फोजानायनि हा देनां बिहाव बिखुनजो नोंखौ बेबायदि सानजौफुलायनानै हा फुथुबाय थागोन नोंखौ बिसिनायाव जल्दि थोरसिया सुहै थां एथ' गुसुआव सुवां लास्ट जों बुरै देहाफोर बायदि सिख्ला बैसोआवनो दै गिग्रा फुङाव उथिनो बाग्रा हा गोदो नोंसोर बायदि सिख्ला समाव दाउला दाउ गिसिबानो सिखारोमोन जोङो माइ सौवोमोन मिथिबाय नोंसोर बायदि उदां जानो मोनाखै जोङो बिमा बिफाखौ संनानै खावनानै जाहोदों जों र' दसे उनाव सुगोन साना एसे ओंखारबावथों आयौ सान ओंखारनायखौसो नेगोन ना नों थोरसि सुनाया माब्बा सुहै थां माखौबा फावगालिखौ बाथिना आंखौल' थिनो बे नोंनिख्रुइ उन्दैसिन नों गेदेरसिन जाना नों एसे मावनानै दिन्थिनो हाया नामा हा बे उन्दै मानसिखौ खामानि थिननो लाजिया नोङो मा फावगालिया ओंखाम जाया आरो उन्दैसिन होननानै बेसे बांसिन माथो आंनिख्रुइ बेदरखौ बांसिन जायो आब'आ बेदर बांसिन जायो होनलायबावो गावहासो बांसिन जायो आंनिख्रुइ थङालि फावगालि नों आंनिख्रुइ बांसिन बेदर जाया नामा खामानिखौबा मावा बेदरफोरखौबा बांसिन जायो थां थोरसिया सुहै थां थोरसि सुवा माथो मैया आंहा खुरै गंसे सुखादों फावगालि बे खुरै गंसे सुनायानो जायो नामा थां थोरसिबो सुहै थां नायलाय आयै आंखौ आब' हाबाङा माबायदि खामानि थिनबाय थादों आं फरायनो नागिरदों थां आइ सना थां फरायै थां बा आयै फावगालिखौबा फरायनो थिनलायबावो ओमफ्राय आंखौ थोरसि सुनोसै आरो ना थोरसिया सिरि सुनोबा सु नुबाय बिमाफोरा फिसाजो गेदेरफोरखौ जि रायखायो फिसाजो उन्दैफोरखौ जि अनगोन आरो मावबाबो मावाखै होननानै बुंबावगोनसो फिसाजो उन्दैफोरखौसो जि अनगोन माविखौनो आयौ मा एसे गुसुयै बोरै थोरसिखौ सुनांगौ जाखो दैयाबो जि बायदि जानो बायदि गुसुखा आइयाबो माखौबा आंखौल' खामानि थिनो फिसाजो गिदिर होननानै उन्दैखौबा जि दाव अनो फावगालिखौ बेनिखायनो मालाबा गोसो जाबा हौवानावसो थांनोसै सानो आङो हौवानाव हाबा जाखांनानै न'आवनो गाफैला न'आवनो फैलासो नंलायलाङो आं थोरसि सुनो खोन्थानाया थेन्थावगासिनोसो नोङो र' दैया गुसुथार एसे गुदुं जाथों आयौ मा मावनानै जागोनहाय देनां हौवानि न'आव दा मोनजादोंथ' बिमा बिफानि हटेलाव मावगोन होनबायना खालि माबा मोनसे बुंबाथाय हौवानि न'आवल' होनबाय थायो हौवानि न'आव थांबा फैखालाबो आं न'आव गोसो नोंनि न'आव फैयोना फैया जायखिजाया खामानियाल' रोंनानै थां सानजौलायनानै उथिगोन हा बोजोंनो मानसिया बोजों मोनहैलायो बेयाव थोरसि सुनो खोन्थाबाबो दैयानो गुसुद्राय जायो हा हरसे मबाइल नायगोन हा बे मबाइलानो जाहोगोन नोंखौ मबाइल सिङावनो हाबनानै थायो थां मबाइलाल' दाय जायो माबा मोनसे जाबाथाय मबाइलखौल' गेजेराव लाबोयो मानो गेजेराव लाबोनांगौ मबाइलखौलाय
बे मबाइलनि थाखायनो गासिबो जाजोबदों मबाइलाव मा मोनो हा सोरजों रायलायबाय थायो मबाइलाव मा एलुबाय थायो मा दं मबाइल सिङावलाय एसेबां नायनो गोनां आयै आंखौ रायनो बाराय खिन्थु आंनि मबाइलखौ दाराय ए बिदिसो होनबावबाय नों बिमाखौ हा मबाइलखौ दाराय गाख्रबजोबगोन आं नोंनि मबाइलखौ जल्दि थोरसिया सुनो मासु जि रायखायो माबा मोनसे रायनांगौबा खालि मबाइलखौल' गेजेराव लाबोगोन आरो ओमफ्राय हौवा न'आव थांबा देनां मा जाहैगोन मा खालामहैगोन बेखौल' आरो ओमफ्राय बे नारजि बुदाङाबो आंखौ कल खालामलायाखै आरो र' थोरसि सुखांनानै नोंखौनो फन खालामहरथारगोन आं नारजि बुदां आया नारजि बुदाङा दाबो आंनि फन थिखोआ मा खालामदों बेलाय आबो मा जाखो फावगालि आबो आंनो नोंनि गोजा गस्लाखौ नांगौमोन मा गस्ला नांगौबाल' देलायग्रा नांगौबाल' आंजों गोदै गोदै रायलायो नङाबा खामानिखौनो मावा माथो नोङो न'नि खामानिखौ आंसो मावजोबनांगौ हे आब' नोंनि बिखुंखौ खुरनानै होगोन आं दे ना आब' गस्ला गोजाखौ हर आंनो नै दरखार नांदों नोंनो आंनि गस्ला गोजाखौ हरनो बिखुं खुरना होबाबो हर आं नोंनो मा होमाराथ' आंनो नोंनि गस्ला गोजाखौ होआ आयै नै आब' हापाङा मबाइल नायगासिनो सोरबा हौवाजों रायलायगासिनो आब' हापाङा आयु मासि थगायसुलि नोङो हा फावगालि मबाइलनि अनगा मा रोंबावगौ नोंलाय हापां खालि मबाइल आंखौसो रायलायबावो आरो ओमफ्राय आब'आ आं मबाइलाव जेबोखौनो खालामाखै आं फनखौनो रावजोंबो रायलायथाराखै फावगालि थगायदों जायै नङा माथो आयै आब'आ थगायदों आंखौ मिथिया सानदों नों हापां हरसे मबाइल नायग्राया कम्बल सिङाव उन्दुफ्लाना थानाय बायदि हा कम्बलखौ जोख्लोबजोबना मबाइल नायखोमाबाय थाग्राया मोनथिया सानदों आंखौ खामानि मोनसे मावस्लाबखाङा आयौ मबाइलखौसो सिगां लाग्रोखायो थां अमा नादाय थां नोंखौ आं मानोबासो बिनानाव मोनफ्लांनाय बिनानाव मोनाबानो हामगौमोन साला माथो थगायसुलि नों फावगालि मिनिनानै लाखादों मालाबा आइ गैयाबासो थिगसे बुगोन आं नोंखौ है फावगालि गारां नोंखौ आइ गैयाबासो नोंखौ दांगोन आं नारजि बुदांनो बारियाव थांनानै फन खालामनि आं न'आव थानानै फन खालामबा आइजों रायजागोनसो है बे नारजि बुदाङा दाबो फन थिखोआ हेलौ इयु नोंसो साला अमा राजा हाबां नारजि बुदांखौलाय बिदि डाइरेक्ट सिनायगोन ना सिनाया जाखो नोंलाय हा नारजि बुदाङा बेलेगनि नाम्बारनिफ्राय नोंखौ फन खालामोब्ला जेरै आंखौ डाइरेक्ट सिनायदों हा हाबां बोरै जानांगौ जाखो बिदिबालाय बोरै जानांगौ जाखो आच्छा नारजि बुदांनि मबाइलखौलाय नोंलाय बोरै मोनखो बोरै नारजि बुदाङालाय हा सुनो थांदों नारजि बुदाङा आरो नारजि बुदाङा आंजोंनो दंफायो मा नोंजोंलाय मा खालामदों नारजि बुदाङालाय लोगोनाव थांनो नायदोंलै लोगोनि बिबाया थैदोंना बिनि सारादुआव थांनो नायदों जों आंनोलाय माथो खोन्थायाखै नारजि बुदाङालाय सब खोथाखौ नोंनो खोन्थानांगौ जाहैबाय आरो हा जायखिजाया बारा टेनसन लानाङा नारजि बुदाङा आंजों दंफायो दाय हासुना फैखांबा आंखौ फन खालामनो खोन्थाबानो जाबाय अके अमा राजा सोरनि फन फैनायमोनलै हाफांनिलै हाफांनि मा होनहरखोलै हाफांखौ नों मा होननांगौ जाखोब्रा लोगोनि बिबै थैनायनि सारादु जानो थांनो नागिरदों होननानै बुंदोंब्रा मा एसे थगायनो हायोलै अमा राजा नोंलाय उनाव हाफाङा मिन्थिबा महाभारतसो जागोनलै है मिन्थियो नामालै जेबो मिन्थियालै थौ माखौ एसेबां गिनांगौ जाखो दा अमा राजा आंखौ जामब्र' होमारगोनलै नोङो सिख्ला लोगो हमनो थांनाया आंखौसो लोगो लानांगौ जाबायना नों जेबो नङाब्रा नोंजों थाबाबा बारा दाउट जानाय नङा सोमस्रिया बेनिखायनोब्रा साला अमा राजा सानै साथाम गार्लफ्रेन्ड लागोन आरो आंखौसो बेयाव जामब्र' होनो नागिरदों जेबो नङा दे फै माखौ गिनांगौ जाखो गोसोमबाबो गुफुरबाबो लोदोबाबो हामख्रेंबाबो हिनजावल'सो जानांगौ लाइन मारिनो बयफ्रेन्ड गोनांबाबो जायो हौवा गोनांबाबो जायो गथ' गथाय गोनांब्लाबो सोलिथारो खालि हिनजावाल'सो गोसो गोरलै जाबानो जायो नारजि बुदां मा आंखौल' गल'ल'ब्रा लामाफ्राव मावजि बारसोनो हागौ लामाथिं नाहर सोर आंगानि मेथाइ बेलाय सोर दिहुनो बिदि मेथाइखौ आं दिहुनोब्रा आं नैबे अमा राजानि पार्सनेल मेथाइ बेफोरो थोद मानसि बुथारगोनलै नों आरे भाई बेफोरखौ नांबाय थानाङालाय नोङो सोमसि थाखानायावलाय मानो दस्रा हिनजावफोरखौलाय गोसोथोबावब्रा नोंलाय थोद मालाबा नों आंखौबो जामब्र' होमारगोनलै जामब्र'बाथाय आं दामफोर लायनानै थिखांफिनगोनब्रा नोंखौ मा सिन्था थोद थाङालै आं बिदिबा होद गिदिंफिननोसै नामा आइला बिदि दाबुंलै नारजि बुदां बिदि दाबुं बेफोरलाय ओरैनो टाइम पाससोब्रा मोजांखौथ' आं सोमस्रिखौनो मोनोना गोदाव सोराव आंखौसो लांफानांगौ जाहैबायना नोङो सोमस्रिया मिन्थिबा आंखौ मा सानगोन आरो हाफाङालाय बेफोर उनाव जाबाय थागोन दे गारिया दाब्रायदो लोगोफोर नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोना थाबैनो नुगोन स' भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होनो दाबाव लोगोसे कमेन्ट खालामनो दाबाव दे जय लाब्राबड कार्टुननि जय खम जारलानि